गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों हेलो लोगोफोर खुलुमबाय गासिनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो फिन खनसे बरायहरनाय जागायबाय आरोना नोंथांमोना नायगासिनो दं मिस्टार मेडिसार ब्लग इउट्युब चेनेल थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ नै कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मान सनमान गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जामाजों मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नोंखौ खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय बावबो आवाज सावो जों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ बुरजा खामायबाय जोंजों आं दाख्लै उनावसो Dong, apa di kulit sebab dong, kita gitu lah. Lai hodoं saya जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जामाजों मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नोंखौ खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय बावबो आवाज सावो जों सानै मानसि दं थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ बुरजा खामायबाय जोंजों आं दाख्लै उनावसो दुगैखांबाय लोगोफोर दुगैखांलायबाय आंहा थान्दा थान्दानो खानायाबो दै सिफाला जोब्बाय खानायखौ लेबाखैमोन आं आरे मा मोदोम मानलाबाय थादोंथाय आंहा खुजालि जाजोबखो नामा थारुन ओंख्रि जादोंमोन आङो लोगोफोर जा मानदों सिखुङाबो ओमफ्राय खुरबाना माबा गोरला गोरला सिथर जाजोबो आरोना ओरैबायदि मान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै नाथाय आङो गोजोमनानै दङ सोरनि थाखाय मानो होनबा आंहा गथ' जानाय दङ आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै नै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर